गोजोन फुंबिलि दिनैनि ब्लग भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो दिनैनि ब्लग भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलाङो। आरो नै बे जायगाया जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बै समाव बाथौनि मिथिं जादोंमोन ना, बे जायगायानो। आरो दिनैनि बे ब्लग भिडिअखौ हाबाया बोरै जादों बोरै मादों बेखौ नायलांदों। मन्दिरनिखौल' खेबनाय जादों, होनाय जादों, न'निखौ खेबनाय जायाखै। दिनै मार्चनि 4 थारिख, बिदिबा फारियै नायलांबाय थादो। बबेखौबा लानो हानाय जायाखै, बेनि थाखाय गाज्रि दामोनसै। जाखिनि खेबदों आं बेखौनो आपल'ड होनाय जाबाय, नायलांबाय थादो। मन्दिर लुनाया गोदानसो नालाय, बेखायनो लुफुंनो हानाय जायाखै, दासो बानायगासिनो। दिनै फार्स्ट टाइम आरोना, गोदाननिफ्राय मन्दिर गायसनजेननायनिफ्राय दिनै फार्स्ट टाइम आरोना हाबायाबो जाहैबाय जोंनि गामिनिनो सुन्दारिनिखौनो फार्स्ट टाइम होग्रोनो मोनबाय आरोना। हिन्जाव गोदान लाबोबाय, बोरायनो हरबाय, लाबोनानै नै बेखौ दा मन्दिराव न'आव दोनफैग्रोबाय। बिनि उनाव हाबाखौ सिथ्लायाव दिरुननानै बाथौ मन्दिराव होसिगोन। Hipnya nih saya gila. Kulumnaनै गानो हौवानो गानो दो गानो आखौ ओरै गानो ओरैनो दे फोजोब गानो दल' दे खुलुमफिनदो
हाबा होखांनानै नै न'मा न'आव सोफिनबाय दा न'आव थांफिनसिगोन बरायलांसिगोन न'सिम बिदिबा नायलांबाय थादो। आंनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालायनानै गालांदो। आंनि फिसा चेनेलखौ एसे दावगानायाव हेफाजाब खालायदो बयबो। आदै मादै आंनि गोसो गोथारै गोरबोजों बरायहरनाय जाबाय। आरो जायफोर फेसबुक पेजआव नायदों बिसोरबो फल' खालायनानै होदो अन्नानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।